खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्ला बिजनी सिङाव थानाय नैबे सेनं हास्रावबारि गामिनि नैबे जेनाखि माग बिहुजों लोब्बा लाखिनानै जे बेलांगुर सावनाय फोरबो बेवहायनो दंफैयो। बेवहायनो बाहागो लाफैनानै जोङो बिथांमोननि जे बेलांगुर सावनाय बेखौ जों नायदिंफैदों आरो नोंथांमोननि गेजेरावबो दिन्थिगोन। बे समाव आङो बिथां केमेरा पार्सनखौ गिबियावनो दिन्थिग्रोनो थाखाय खावलायबाय आरो फारि फारि खोन्थालांगोन। बेवहाय नुनो मोन्दों जोङो नैबे गणेशखौ जोङो साजायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो ओरैजाय नुनो मोन्दों ओरैजाय माने बिमा सरस्वती बेखौबो नुनो मोन्दों। बिथांनि जे सावनाय बेवहाय हांसो एन्जर आरो नैबे गिटार बेफोरखौ जों नुनो मोननाय जादों। आरो ओरै फारसेथिंहाय लावखार बोराय आरो लावखार बुरै बेजों लोगोसे राजा रानि आरो नैबेवहाय नुनो मोन्दों नैबे बाथौ बेखौबो नुनो मोन्दों। दा बेफोरनि सोमोन्दै जोङो दा गुरुनिफ्राय मिथिनानै लागोन। बिनि सिगां जोङो गिबियावनो दिन्थिबावनो सिगांदों ओरैजाय राजा रानि बेखौ लोगोसे बेखौ बेंनो थाखाय ओरै सान्थ्रिफोर साब्रै जों नुनो मोन्दों। लोगोसे बैथिंहाय जोङो ग्रह होननाय मोनसे नुनो मोन्दों। दा बेखौबो सिगांग्रो दिन्थिनो थाखाय थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो नायनो हागोन जे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासै गुथा ग्रहखौ लानानै नैबेवहाय सावनाय जागोन। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिदिनो गिबिसिन सावनाय आरो जोबथारनायाव जोंहाय दैनि सेराव जे दायना दायनि होननानै बुंनाय जायो बेखौबो सावनाय जागोन होननानै जों खोनानो मोन्दों। दा बे समावहाय जोङो बे जे बेलांगुर सावनाय फोरबोनिनो गुरु जोंहा बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन जे गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बिथां गुरुखौ जों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे नैबे बेलांगुर सावनायनि सोमोन्दै एसे फोरमायना होनो थाखाय आङो गुरुखौ खालामनाय जाबाय। आदसा साबायखर थाबाय नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आङो दिनै सेनं हास्रावबारि गामिनि आरो जोंनि बाथौ सिबियारि आरो जैग' सिबियारिनि बे 70 न'खरनि फोरबोखौ लोब्बा लानानै दिनै दाब दाब जोंनि सुबाइजार ओनसोलनि दिनै बेवहाय देग्लायनि नैबे बांला मायथाइ 1429 साला थांनोसै बिनिफ्राय 1430 सालखौ बरायनो थाखाय जोङो माग बिहु संक्रान्तियाव दिनै बेलागुर सावनायखौ दिनै फोरबो फालिनाय जायो। बे फोरबोआव ओरैबायदि जायो थारमाने गोदो गोदायनिफ्राय आफा लावखार बोराइ लावखार बुरैया दिनै बोरबांसा होनो थाखाय नैबे संक्रान्तिनि दिनाव दिनै बेवहायनो लोगोसे आफा अरन बाथौखौ साजायनानै आलारि बाथि सावनानै बेजों लोगोसे जोङो आफा अरन बाथौनो गय जरा फाथै जरा आरो गय खिलि फान खिलि होनानै खुन्थिया थंथामजों दिनै रायजोनि मोनसे अरनसालि बायदि बेखौ होननांगोन जोङो फोथारबारि बा बबेबा दैमा सेरफ्राव बेखौ बाथौसालि बानायनानै बिनिफ्राय आफा अरन बाथौनिफ्राय बोर लानानै दिनै बे 70 सेनं हास्रावबारिनि फरायसुला फरायसुलि आरो लोगोसे न'खर दाथागिरिनि दिनै बोरबांसा मोननो थाखाय बेवहाय ओरैबायदि थायो जोंनि बर' समाजाव सोरबाबा फोलेर पत्र मोननो थाखाय आफा लावखार बोराइ लावखार बुरैनाव बोर बिगोन, सोरबाबा ग्रह नक्षत्रनि थाखाय, सोरबाबा साख्रि बाख्रि मोननो, सोरबाबा गाव गावनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ बेबसा बानिज्यआव जाफुंनो आरो सोरबा बेमार आजारनिफ्राय मुक्ति मोननो, सोरबाबा फरासुनानिफ्राय बेफोरखौ गियान गुनिखौ मोननो थाखाय बेजों लोगोसे जोङो आफा अरन बाथौनि बोर लानानै गिबियावनो जोङो आफा गणेश महामुनुनि दिनै ग्रह नक्षत्रफ्रा बिनि सायावनो गासिबो बिथोन थानायलाय जोङो आफा गणेशखौबो फाथिनाय जादों। लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बोर मोननो थाखाय बिमा सरस्वती बिनापानि बिद्यापतिनि गियानि गुनिखौ बोर लानो थाखाय बे बिमा सरस्वतीखौबो जोङो फोरबो फालिनाय बेलागुरखौनो सावनानै बोर लायो। बेजों लोगोसे आफा लावखार बोराइ लावखार बुरैनि गियानि गुनिखौ मोननो थाखाय जोंनि माखासे बोरबांसा जाफुंनायखौ होनो थाखाय आफा लावखार बोराइ लावखार बुरै बिनिफ्रायबो बोर लायो। बिनिफ्राय आचार्य बिचार्यखौ गियानि गुनि मोननो थाखाय आफा जोंनि राजा रानिखौ जोङो सावनाय जायो। बेजों लोगोसे बिसोरखौ बेंनो थाखाय सान्थ्रि मन्थ्रि लोगोसे जोंनि ग्रह नक्षत्र फाव फुजानि थाखाय जोङो बे
9था ग्रहजों जेरै शुक्र ग्रह आरो शनि ग्रह रबि ग्रह सम ग्रह मंगल ग्रह बुध ग्रह बृहस्पति आरो बेयावनो राहु केतुजों 8था ग्रहखौ जोङो बे जोंनि 70 गामिनि गथ' गथाय नै देग्लायनि फैगोन 30 सालाव जोंनि मानब जिबनाव सोरबाबा बेयावनो शनि ग्रह सोरबाबा बेयावनो शुक्र ग्रहनिफ्राय सोरबाबा रबि ग्रह सोरबाबा सम ग्रह सोरबाबा मंगल ग्रह सोरबाबा बुध ग्रह सोरबाबा बृहस्पति ग्रह सोरबाबा राहु केतु ग्रहनिफ्राय जोङो मुक्ति मोननो थाखाय बेवहायनो जोङो अननि सारिजों हांगारनि आरो सिन्दुरनि आलिजों कालाहारि खदाव सबाय सिबिंनि जोंनि 70 न'खरनि आइ आफा आरो लोगोसे दाब दाब गामिनिफ्राय बोर लानो फैनायफ्रा बेयाव बिबारजों नेवसि नेवसि जोङो बेवहाय बे सनानि नावखायाव जोंनि साखाथियाव थानाय दैमुगुरिनि खाथिजों बोहैलांनाय लक्षी बान्दो जिरि जिरि बे बिमा खुंग्रि दिबियावनो जोङो जोंनि बे बोसोर फैगोन बेवहायनो 1430 सालनि जोङो ग्रह नक्षत्रफोरखौ दिनै फासानि खालामनाय जायो आरो मा दा बेजों लोगोसेनो जों दा 12थानि उनाव जोङो गासैबो फारि फारि नै सिगांनो जोङो बे ग्रह नक्षत्रखौ फाव फुजाखौ दिनै हगारग्रोनाय जानोसै आरो गोजोन्थों बेखिनि नैबे जे बेलांगुर सावनाय फोरबो फालिनाय बियो दिनैजों लाफानानै खेबबेसेथो जाखो जोङो बेजों मोनबा स्निथि खेब जाबाय नामा जोङो स्निथि खेब जाबायानो जोङो फोरबो स्निथि खेब फालिबोनायाव दा माबायदि फिथाइ मोनबोदों होननानै नोंथां फोरमायनो दा स्निथि खेबावथ' गाव गावनि आफा लावखार बोराइ लावखार बुरैनि सायाव सोरबाबा फोलेर फोथ्रआबो गावनि लुबैनायखौ मोनदों सोरबाबा फोलेर फोथ्रनियाव हिन्जाव हौवा लुबैनाय दं बिसोरबो मोनबोदों आरो सोरबाबा बिदिनो गाव गावनि हास्थायनाय लुबैनाय फरासुना खालामनायाव गावनि फरायनो दावखोलांनाय जेनेबा सोरबा फाइनाल रिजाल्टनि सोरबाबा पिअ रिजाल्टनि सोरबाबा बिए रिजाल्टनि सोरबाबा बिदिनो साख्रि बाख्रिनि गावनि हास्थायनायफोरखौ गासिबो मोनगासिनो दङ बेजों लोगोसे दाब दाब गामिनि आइ आफाफ्राबो खाथियाव गाव गावनि हास्थायनाय लुबैनायखौ मोनफुंदों बे जाबाय गाव गावनि फोथायनायजों खोथा गाव गावनि लुबैनाय हास्थायनाया गावनि गोसो गोरबोजों जुदि आफा लावखार बोराइ लावखार बुरैनाव जुदि अनजायोबा बे निस्सय मुक्तिखौ होयो आरो मा बेखिनियानो आरो गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो बबेयावबा मोननै बबेयावबा मोनब्रै बबेयावबा 12था दा बेबायदि आलादा आलादा रोखोमै फालिनाय नुनो मोनो दा बिनि बेलायाव मा बुङो दा बिनि बेलायावबो जोङो साधारन भाबै बिदिनो फोरबोखौ खुंलांनो होननानै सोरबा लावखार बोराइ लावखार बुरैनि नामैल' खुंगोन सोरबाबा राजा रानिनि मुङैल' खुंगोन थिग बेफोरबायदि नियम नितिफ्रा आसार खान्थिया माखासे सोदांनो बहुद जोंनि बर' समाजाव दङ दा बेफोरखौ जोङो सोलोंलांनांगोन दानि लाइमोनफ्रा दा बेखौनो जोङो दहायनो आङो सिगां फारि फारि बुंलांदों जुदि नोङो बोर बांसाखौ मोननोबा जोंनि ग्रह नक्षत्रनिबा जोङो आफा गणेशखौ फुजिफानांगोन बिनि महर मुस्रिखौ बानायनानै जों बेलागुर सावनांगोन बेजों लोगोसे शिक्षा दीक्षानि सरासति बिना पानिखौबो शिक्षा दीक्षाखौ लाब मोननोब्ला नै आइ बिमा सरस्वती होननानै बिनि मुसुखाखौबो जोङो बेलागुरखौ बानायनांगोन बेजों लोगोसे थाहैबाय जोंनि लावखार बोराइ लावखार बुरैया जोंनि माखासे बोर बांसानि बिगोमायानो लावखार बोराइ लावखार बुरैनि आखायावनो मारमा बेजों लोगोसे सेंग्रा बेंग्रा लाइमोन सिख्ला लाइमोन सेंग्राफोरनि गियानि गुनि मान मर्यादाखौ मोननोबा राजा रानिनि बिथिं फरजा फैलायबाय बेजों लोगोसे बिसोरखौ बेंग्रा सान्थ्रि मन्थ्रि लोगोसे ग्रह नक्षत्रनि जोङो बे ग्रह नबग्रहखौ सावगारनो थाखाय बिनिबो जोङो मोनसे खुंनांगोन बेजों लोगोसे गोदो बर' बोराइनि नियम नितिजों जोङो खोमसि फोथायनायाव दिनै बेफोरखौ होखारनो थाखाय जोङो दैसा सेरावबो बे दायना दायनि होननाय बे बेलागुरखौ खुंनानै फालन खालामनांगोन दा बेजोंसो नोङो माखासे जोङो बर'नि मेन बेलागुर सावनायनि आसार खान्थिखौ नोङो मोनदांनो मोनगोन आरो मा दा बेखिनियानो नैबे फालिनायाव माबाफोर धोरोमनि फारागथिफोर दङ ना बेवहायथ' बे आफा सासेयानो बे आइ सासेयानो बेयाव खुनु नोङो बुजिनो रोंलायोब्ला फारागथि थाया नोङो जयग' दानियानो जा बा नोङो बाथौ सिबियारि बोलि बुथानियानो जा दिनै नोङो इसोरनिफ्राय बोर मोननोब्ला गावनि हास्थायनाय लुबैनाय
गावनि गियानि गुनिखौ मोनोबा गासिबो गावनि गोसोनि गोरबोआ गासिबो सैथोथा जालांनांगौ आरो नोङो जुदि आइ आफानाव बोर बिनोब्ला गावनि गोसो गोरबोखौ सैथोखौ दान खालामनानै बोर बिबासो मोनो आरो मा दा आं बेखौनो बुंनो सानदों जाहाथे जोङो जुग जुगामि बेबायदिनो फोरबोखौ फालिलांनानै जुदि गावनि हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंनोब्ला जों जेब्लायबो सैथोजों सोलिलांनांगौ आरो मा दा आं बेखौनो आसा थियो दाब दाब जायगानि गामिनि जोंनि बर' समाजनि गोरों गोराफ्रा बेबायदिनो खुंलांनो हायो आं बेखौनो आसा खालामनानै दिनै नोंथांमोननि बे माबा बड'लेण्ड बुब्लि दिनै इउटुबारनिसिम साबायखर थाबाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय बे समाव जोङो गोबां मिथिनो मोनबाय जे नैबे बेलांगुर फोरबो बेखौ मानि थाखाय फालिनाय जायो लोगोसे बेवहाय मा माखौ लानानै फालिनाय जायो आरो बेवहाय माबायदि धोरोमनि फारागथिफोर दङ नामा ना गैया बेफोरखौ जों गोबां मिथिनो मोनबाय बेरे फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एबा मावफुं मेल फैगौ 18 जानुवारियाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजनि अडिटोरियाम हलाव गोदै जांख्रिथायनि सायाव खुंगोन सावरायमेलखौ बेरे फिसिनो गोसो गुदुं सुबुंफोरा बे खाबुखौ लानोब्ला थिखानाय फैगौ 18 जानुवारिनि सावरायमेल एबा मावफुं मेलाव बाहागो लानो हागोन।